Soilem Block লাই थांनाय 26 तारिखआव सिनि जे डेमोक्रेटिक आन्दोलन खालामनाय जागाव सिनि बर' मानसिफोरा लास्ट चार्ज थाया बिजों इन्जुरि दंखा दाय सिनि 13 जनानो केस रेखा एरें एरें बर' कोनो आ जागाव कोनो आबो करि इनभल्व करि आमाय बरनो आबो सिनि सावसे ताखौ जेलो दङ सिनि ताखौ बेलमायाखौ सिनि ताखौ सजन देबरमा सिनि सेन्ट्राल তাই বাকি 9 जना 12 जना आउबो बेल अलरेडी पिटिशन जमा कर बेल मायाखौ बनि बागै जों म हाके एरें सुरु सोलेम केन्द्र सारा त्रिपुरा जों बर केस खायनाय सिन बरनो मोराल डाउन खायनाय दङ बनि बागै सिंथिनि हेरमा बाजार ओ जागा सिंथिनि मसल रैली मा खायनाय सिं कायसन आवाज सिनि नेक्स्ट टाइम सिनि बरनो माके एरें एरें माजारि तारमथों बन बागै जों ल एन्ड अर्डार न संसारान मुसुंगो कुनो एका पार्टीनि हक खानावै गणतन्त्रनो हत्ता खायदि गणतन्त्रनो काहाम करिखा नारगान निके जत दिगिनो पुलिस प्रशासन ल एन्ड अर्डार जत बयनो कोपारेट खायसलेन निथों একটা সাইডে যদি বিজেপি গভর্নমেন্ট তমনে বন বাগै सिनि যদি सामखाय तंगाखे जोंनि पारामो थमा आसुबि तंगलाक जों सबा खायना लिरनो जों ओ देशनि नागरिक जों साइमान ओ देशनि संविधान ओ देशनि बाहायके जों बु संविधान तैने सेरो आन्दोलन खायना जों साइमान बन बागै आगामी दिनो যদি माहाके कोनो सिनि बरंग हैरानि खायनाय मोराल डाउन खायनानि बा बनो बनो এই মানে বখরক বনো আবো খায়না নাইখাকে মানে बखरगो बनो যদি प्रेसार ना नायखाके जों आसु तंगला जों गणतान्त्रिक सारा त्रिपुरा जो बिग मुभमेन्ट जों साइमानो थांनाय 26 आगस्टनि ओ सालनि गोबां जों जालकनो तै जों आबो ताबो जों खाकचाङै मानियाखौ ताबो बचिनि खामानि ताबो जों हामियाखौ ताङै खामना नां जलिमा बतंनाय खामा बतंनाय ताङै हिमालय एरें एरें अमाहाय जों तामखा फिस रेली खाय दंमानि जागावो किसा किसा अंमानि जागाव फानसे अमाहाय बलाय कतर खायनाय बरकसने एरें एरें माजरा बक्सिनिनाय अमाहाय खायमाने आबनो जों बलाय जाजागिया अंगिनो जों तिनिबो अमाहाय सारेक जरावो जों तिनि ओ हानहाय हेरमा ओ बाजारो याखबा हातिवो जों जत पाल जों सोइलम ब्लक निंगै जों पालखे बुथुम लायखा जों कायसा हानहाय जों अबनो तिनो तिनिबो जों कायसा सबानि खरां याखबा जों हुस खायदारि बागै जों तिनि बुथुम लायजाक जों TWF YTF तासिनि पेरेंट बडिना बरक जों सत पाल खाय तिनि जों हम चांति जों तिनि वो चबा खायनाय याखबा खरां तिसानाय अबनो तुइ जाति बरक जाति जाति अबनो जास खायथों साबो चाया तामु ओंखा ओंया अबनो हामप्ले प्रशासन दक नायै अबनो जासाय खायनो बर सामनो खायथों कारबो जों एकदम स्राय स्राय जों खायमाने दंगो अब जों अबनि जे चाया खायना रकनि बागै जे माजरा मानजाक तमनि आबनि एगेन्स्ट जों थांया जेदा चाया खायनाय बहन माजरा बेदि अब जों बसु ताके चाया खायावै बाहायखले चाया खायगाने जों आ माजरा जों रुजुनाय मानेबा अब जों रुजुनाय मैया जोंनि जरा मानजाके तंनाय रखम बाबता बुगिवै दंगो हान बागै सो जों आम बागै दिन आबन बागै जों जोंनि खादु माने जों तसे रायले खायनो बागै जों तिनिवो हातिवो जों तसे माखौ थुमलायखा जों हामबाय जों दिनै हाय जोंनि 26 तारिख थानाय 26 तारिखनि जे घटना तयै आ जे घटनानि खामानि न बेलायखना जों खादुलायजों ताय खायगलायजों तामिलायजों आ दिनो जे घटना माने जोंनि कोनो मुसा आ दिनो जों कोन गोसकरि ताय अनथ बरक जोंनि बरकनो बरक लाठिसा सरकार टियार गेस कखा दिनो ताय आबो यागुलबो ताम थाके बरक जोंनि बरक न 13 जना एरें एरें बरक माजरा बेरखाम ताय बरक मामला खिखलायनि से बरनो तिनो हयनायनि खोनांका आबनो तयै जों तिनि सिनि सोइलम पलिटिकल ब्लक नि जों जत TWF ताय फ्रेंड्स बडी YTF जों तिनि बेलायखना खायला जेते खादुलायजाक जों तिनि सिंनानि मुसुमा अंके जों मसे
जों दिनै निसिनि बरकना हरायनो खायै सिनि बरकना एरेंगे जाते केस रoi बरसना माजरा बेरे तमनि आबने दरि दाते जदि मथागि हां सिनि दिनै जे गभर्नमेन्ट तंना सिनि रुलिंग गभर्नमेन्ट अनि बीजेपी सरकार जदि आबने एरेंगे जदि मथागि दाति दाति मथागि हांकै जों तेबो जों सबक कत रंखनाय जों सुरु असुक सबक जों दिनै थांला आगामी दिन जदि मन दाति दाति के पर इमिडिएटली जदि मरंना जदि रस सावनि एक दाति दाति मथागि हांकै जों आगामी दिन जों तेबो जों कत सबक खैनाय दा आगामी दिन जों मनसि तेबो जों कत सबक जों खालाय जों अखनाय ते जों हानि आसुगै दंला आबुन बागै तागासे जों दिनै प्रशासनाव जों साननो मोसङो प्रशासन बर दिनै एक्साइड दिनै रुलिं गभर्नमेन्ट नि तैसिम बरक बरक हानि सिन बरक नासिन बरक माजरा बेरक आबुन बरक प्रशासन आबुन जों बेलेक जों प्रशासन कासे जों कर हुइसे रनो मोसङो सिनि आजागा सुरु तिब्रा मथने सिमने दिनै जायांगि दखा आबो सामने जायनि दखा बरक जासाय खायनि नथों आरो जासाय खायनि बरक जदि आबुन जदि रसायांगा थिबाबो जदि सঠিक बेसार खायांके जों आगामी दिनाव जों तेबो जों समाज बरक बागै जों गासै जों पदक्षेप लानाय आइन मुताबिक जों पदक्षेप जों लानाय तै जों मन जों बेलायखेनो जों मन जों प्रोटेस्ट खायनाय तै मन बागै जों आगामी दिनाव जों बेलायखे जों आबुन खायनाय तामनाय प्रशासन खालामो जों मन गासै जों डेपुटेसन लानाय मन बागै जों आगामी दिनाव नेसनेमो आं अस्ट्रेलियान पलिटिकल वाइटिएफ ब्लक नि वर्किं प्रेसिडेन्ट आंनि मुं मनोज देब्रह्म